आफादनि दिनै जिहेतु सानथामनि हाबाफारि लानानै उरियाम घाट मिथिंगा नोगोर बे गेवलां फोथाराव जानानै थांबाय दिनै गेवलां मेल हिसाबै नोंथांमोननि खौसेथि बर' सुबुं आफादनि नेमखान्थि बायदियै दिनैनि जिहेतु गेवलां मेलनि जानो गोनां आरो नोंथांमोननि जिहेतु डेलिगेट हाउसआव थांखिफोर लानाय बेफोर थांखिफोरनि सायाव दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांखौ रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनो थाखाय गुरै खावलायबाय। नैबे गलाघाट जिल्लानि जा धोनस्री साब डिभिजननि सिङाव उइरामघाट जा टाउन बे उइरामघाट हालामाव मिथिंगा नोगोराव जा खुंनाय जोंनि स्निथि बोसोरसालिया बोसोरारि जुथुमा खौसेथि बर' सुबुं आफादनि बे सानथाम हाबाफारिनि 17निफ्राय दिनै 19 17नि प्रग्रामा मोजां जाना थांबाय हांख्रायजानाय आलासि बिथांमोना फैदों बेनिफ्राय 18 फेब्रुवारिनि जानाय प्रग्राम मैयानि प्रग्राम गासिबो हांख्रायनाय आलासिफ्रा फैजोबदों मैया जोंहा मोनसे स्पेशल गेवलां मेल दंमोन बिसेस मोनसे गेवलां मेल अपेन मोनसे डिसकासन अपेन हार्टजों मोनसे डिसकासन एक्सचेन्ज बेवहाय चिफ गेस्ट हिसाबै नुजाफैदोंमोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नेडानि कनभेनर बेबो बिराद मोजां जालांबाय जेबो नट लेस देन 30,000 प्लास रायजोआ बेवहाय बाहागो लादों खोनासंफैदों बिराद मोजां मोनदों आरो दिनै 19 फेब्रुवारि जोंनि कनफारेन्सनि जोबथा सानाव जोंहा मोननै हाबाफारि जों लाखिदोंमोन बे जाबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि गोदान कमिटि दानाय गोदान कमिटिखौ दाफुंनो हाबाय दसे उनाव जोङो गेवलां मेल खुंगोन गेवलां मेलाव जोङो आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांखौ लिंहरदोंमोन बिथाङा दासिमबो जोंनो मेसेजखौ हराखै फैगोन फैया जों सानदों फैथ'नो हानाय नंला नामा थेवबाबो जाखिनि आलासिया बिथांमोना फैगासिनो दङ जोंनि बेखेवगिरि डक्टर मंगल सिं हाज'वारि बिथाङा सफैबाय बिथांमोनजों लानानै जों गेवलां मेलखौ खुंगोन आं सानो साननैनि हाबाफारिया जेरै मोजां जालांदों गेवलां मेलाबो मोजाङै जागोन दसे आगोलाव जोङो गोदान कमिटिखौ दाफुंनो हाबाय जोङो नैबे बर' कसारी कल्याण साहित्य सासित परिषदखौ मोननायनि उनाव जा मोनसे गोदान कमिटि बियो मोनसे आरोबाव थांनाय दिनफोरनिख्रुइ रासिन गोख्रों बिथांमोना खामानि मावनो हागोन गोख्रों जागोन जोंनि कमिटिया मानो होनब्ला जोंहा सिदायैनो मोनसे अनसुंथाइ मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्टनि अनसुंथाइ बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि अनसुंथाइ बिथांमोना गोदान कमिटिया मोनसिगोन लोगोसे बिटिआरनि बाहेरायाव थानाय बा बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' रायजोआ नैबे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानाखि सा सुबिदा बे काउन्सिलजों जाखिनि सा सुबिदानि खामानि मावगोन बेखौ मावनो थांनायाव आं सानो खौसेथि बर' सुबुं आफादनि जथेस्थ' बेवहाय मावनांगौ खामानि दङ खौसेथि बर' सुबुं आफादा फैनाय दिनफोराव नैबे काउन्सिलखौ सालायलांनायाव जाखिनि मदद होनांगौ ओरैबायदि बुरजा मदद होनो हागोन बुरजा मदद होनांगोन बिथांमोना मानो होनब्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 9 पइन्ट चार्टार अफ डिमान्डनि 1 नम्बर पलिटिकेल डिमान्डआ इतिमध्य जाफुंलांबाय जोंनि इडुकेसननि सायाव जोंनि लेंगुवेज लिटारेसिनि सायाव माखासे डिमान्ड बर' थुनलाइ आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनजों ज' मावनाय जानाय हाबाफारिफोर माखासे मावफुंजाबाय जेरै सेपारेट दाउरिटरनि खोथा जेरै बर' भाषाखौ आसामनि माने अफिसियेल जानाखि स्टेट लेंगुवेज अफिसियेल जानाय भाषा बेखौ बाहायनाय बेफोरबायदि दाबिफोरखौ जोंबो लाफादोंमोन खौसेथि बर' सुबुं आफादा बेखौ जोंनि डिमान्डनिफ्राय जोङो बोख'नांसिगोन जोंहा माखासे गोबां बे खम समनि गेजेराव जों मावफुंनो खाबु मोनबाय बेजों लोगोसे जोंनि फरेस्ट शेड्युल्ड ट्राइब्स एन्ड आदार ट्रेडिशनेल फरेस्ट डुएलार्स रिकगनिशन अफ फरेस्ट राइट एक्ट 2006 जानाखि आयेन दङ बे आयेनाबो आसाम सरकारा थाबैनो कारज'करि खालामनो माखासे डिसि बिथांमोननो निर्देश होबाय जायनाखि बर' सुक्तियाव 5.3 दफायाव लिरनाय बे माने दफाया कारज'करि जानायनि लामायाव दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा बे जोंनि स्निथि जानाय बोसोरारि जथुमा बे गासैबो बिथिङाव जों सावरायबाय अबे डिमान्डफोरखौ जों मावफुंनो हाबाय आरो अबे डिमान्डआ मावफुंनांगौ दङ सरकारखौ माने खावलायनांगौ दङ सरकारखौ नारसिननांगौ दङ बेनि हाबाफारिखौ जोङो बे थांनाय दिननि जा डेलिगेट दिनैनि डेलिगेट बेवहाय जों लाबाय जोङो आसाम सरकारखौ खावलायदों जाखिनि मावफुंनांगौ डिमान्ड दङ बेखौ निश्चय थाबैनो मावगोन आगोलाव बिसायख'थि दङ बिसायख'थिनि उनाव एमएलए बिसायख'थि दङ बिनि उनाव निश्चय जोङो
मावफुंनो खावलायगोन आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बे समाव जों खावलायबोदों कनफारेन्सनि गेजेरजों जोंनि डेलिगेटआ खावलायबोदों डेलिगेट हाउसआ जे बिटिआर सुक्तियाव जाफोर दफा दंबोयो बे दफाफोरखौ थाबैनो मावफुंजोबनांगौ थाबैनो मावफुंजोबनांगौ जोङो बेखौ डेलिगेट हाउसआव बे प्रस्ताबखौ लानाय जादों आरो बे समाव मोनसे जों नोंथांनि खुगानिफ्राय जों मिथिनो मोनबाय काउन्सिलनि जिहेतु राजनिति जों लोब्बा थागोन नामा जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा दा बिनिफ्राय फान्ड दं होनलायनाय नोंथांनिफ्राय खुगानिफ्राय मिथिनाय बायदिबा नैबे खोथाया स्पस्ट खौसेथि बर' सुबुं आफादनि जानाय संबिजित जोंनिया नन पलिटिकेल नेसनेलिस्ट नन पलिटिकेल ससिय' इक'नमिक एन्ड नेसनेलिस्ट अर्गेनाइजेसन होनना जों बुंबोबाय थादों बेनो जोंनि संबिधान बायदि गोदान कमिटिया मावलांबाय थागोन गोदान कमिटिया मावलांबाय थागोन आरोबाव रासिनसो मावनो स्कप मोनदों होनना आं बुंदों स्कप मोनगोन सुबिदा मोनगोन मानो होनब्ला जोंहा सिद्दाय बिजेपि दैदेननाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलब्लाबो जिहेतु बे नों आंनि बर'फोरनिसो गथिखे बेनिफ्राय अनसुंथाइ बेनि थाखाय पेट्रनेस पलिटिकेल पेट्रनेस बेनिफ्राय इक'नमिक पेट्रनेस निस्सय गोदान कमिटिया खामानि मावनो रासिन सुबिदा मोनगोन आरो गोदान कमिटिखौ जों आसा खालामदों गोदान कमिटिनि जानाखि गोदान आफादगिरि मनरन्जन बसुमतारी जुनाइनि धेमाजि जिल्लानि बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि नैबे गलाघाट जिल्लानिनो आगोल जोंनि स्पिकार दानि जेनेरेल सेक्रेटारि पिताम्बर ब्रह्म बिथांमोना निस्सय काउन्सिलजों जयै जोङो गोरोबनानै खामानि मावगोन आं मोनसे आसा खालामदों बिथांमोना मावगोन मानो होनब्ला जोंनि जानाखि ससिय' इक'नमिक प्रब्लेम लेंगुवेज लिटारेसि एडभान्समेन्टनि जा प्रब्लेम जोंनि जानाखि राव हारिमु जोंनि मिडियानि जा समस्या जोंनि पलिटिकेल हप्स एन्ड एसपाइरेसननि बर'फोरनि जा समस्या बे समस्याफोरखौ मावलांनायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि जा रल निस्सय बिराद मोजां दरखार दं बाव आरोबाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बिथांमोना होगोन आं बेखिनिखौ आसा खालामो बे समाव नोंथाङा जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि जेनेरेल सेक्रेटारिमोन नोंथांमोननि जिहेतु सेक्रिफाइस गोबाव सम सेक्रिफाइस खालामबोनानै नोंथांमोना मोननांगौ जिहेतु दाबि बेफोरखौ जाफुंनायाव लामायाव फैबाय दा बेयाव काउन्सिलाव नोंथांमोना बिबान लानानै जिहेतु सिगां सेक्रिफाइस खालामदोंमोन दा बेबायदि सेक्रिफाइस खालामनानै मावगोन ना आलादा रोखोमनि नोंथांमोना सिन्ताधारा दं मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट बा जाखिनि आयेननि गेजेरजों बा सिस्टेम एस्टाब्लिशनि गेजेरजों खामानि मावनांगौ निस्सय बे मावलांनायाव जोंनि सततानि अभाब निस्सय जानाय नङा आं अनिल बसुमतारी हिसाबै आंनि जानाखि सिनसियारिटि आंनि जानि सतता निस्सय बे आगोलनिख्रुइ खुनु खम जानाय नङा आं सानो जोंनि चिफजों जयै खामानि मावनायाव आं सासे अनिल बसुमतारी हिसाबै जाखिनि आं सानो जोंनि गासैबो जाखिनि बिबान मोननाय जाबाय काउन्सिलाव बिथांमोननि सततानि अभाब जायाखै सिनसियारिटिनि अभाब जायाखै माने गासैबो निस्सय आन्दलननि गेजेरजों एबसुनि बेसजों फैनाय बिएलटिनि बेसजों फैनाय दैदेनगिरि बिथांमोना निस्सय जातिखौ दालांनायाव जातिखौ मोनसे सोद्रोम जाति हिसाबै दानायाव बर' जातिखौ निस्सय बयबो नांगौ रोखोमै मदद होबोगोन जोबथा सोंथि जिहेतु गलाघाट ओनसोलनि जिहेतु स्निथि खौसेथि बर' सुबुं आफादनि जिहेतु सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंबाय बिथांमोननिसिम दिनैनि बे जे एसेबां मेहेरगोनां खुंना हरनायाव बिथांमोननिसिम मा मोनसे साबायखर होनो सानदों नाय मोनसे खोथाया बिराद स्पस्ट खौसेथि बर' सुबुं आफादखौ नैबे सानजारि नोगोर सिमेन्ट साबिराव 18 जुलाइ खालि 2014 मायथाइनि दाखांनायनि उनाव सेकेन्ड एनुवेल कनफारेन्सआ जय फुख्रि बे गलाघाटआवनो जादोंमोन आरो बेवहाय जोङो नैबे बर' कसारि जानाखि अट'नमास काउन्सिलनि नमेनक्लेचारखौ जों होदों दा बियो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानानै फैबाय सुक्तिनि गेजेरजों दा नैबे कनफारेन्सआव स्निथि बोसोरारि जथुम्मायाव जाखिनि बे ओनसोलनि रायजोफोरा जाबायदि बर'ल' नङा खाथि खाला थानाय गुबुन हारिफोर खाथि खाला थानाय अर्गेनाइजेसननि जा लिडारफोर बिथांमोना जाखिनि मदद होनायनि थाखाय बे कनफारेन्सआ जाफुंदों बेवहाय आसाम सरकारनिबो सहाय दङ गोबां बेवहाय एडमिनिस्ट्रेटिभ माने लकेल एडमिनिस्ट्रेसननिबो सहाय दङ बिथांमोना गासिबो बिथिङाव बेवहाय मदद होदों बेजों लोगोसे जोंनि ससियेल मिडिया प्रिन्टिं मिडिया आरो इलेक्ट्रनिक मिडिया गासिबो बेवहाय हेफाजाब होनायनि थाखाय बे कनफारेन्सआ बेबायदि जाना फैदों आं दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गाहाय नेहाथारि हिसाबै जानानै बानजाय आफाद आरो बे ओनसोलनि रायजोफोर जिल्लानि रायजोफोर आरो सरकारनि जा एजेन्सिफोर डिपार्टमेन्टफोर बिथांमोनखौ आङो आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिबाय नोंथांमोननि दैदेनगिरिजों
मोनसे गावनि पार्सनेलि खोथा साननोसै जिहेथु समाजखौ एबारनि जिहेतु राजनिति हान्जायाव दोनाव थानानै समाजखौ माबायदि सिबिनो होननानै नोंथाङा दा साननानै दं? नाय जोंनिया लक्ष्यआ बेनो जोङो गभर्नमेन्टखौ बा नैबे जानो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जा अथरिटि जागोन बेखौ मोनसे ट्रेन्सपारेन्सि मोनसे स्वच्छ मोनसे सरकार गुड मोनसे गभर्नेन्स सासन लाबोनायाव होनो नागिरनायाव बर' रायजो लोगोसे आसामनि रायजोफोरनो बेयो जाहैबाय नाम्बार 1 जोंनि खोथा। नाम्बार 2 आंनि व्यक्तिगतनि खोथाखौ जुदि बुङोब्ला जों एजुकेशन फिल्डआव रासिन जामाने गुरुत्व होनांगोन जोंनि बड' एजुकेशननि सायाव बा एजुकेशन इन जेनेरेल साधारन भाबै बेहाय जों गुरुत्व होगोन आंनि माने साननाय हनाया बेखिनियानो फार्स्ट।